जोंनि मावथिफोरखौ आं खावलायबाय आरो लोगो लोगोनो बिथांखौ आं बे समाव आलारि बाथि आरो बिबार बावजेननो थाखाय गुरै खावलायदों आरो बे समाव मदद खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो न'खरनि सोद्रोमाफोर मानगोनां एमएलए थानेश्वर बर' बिथांमोनखौ आं बे समाव गुरै खावलायबाय। आङो बे समाव न'निखौल' खावलायग्रोनो सानदोंमोन आरो बेनि उनाव जों फारि फारियै बिबार बावगोन। Ini pasti foto kerja ini kerja saya dah. Kuntian tu kan. Xuân khen thằng này kita kan ngon nang tulis kan ya lumayan lah sih mau nang bibar mo na tight na rừng này thằng मोखांफोराव नांलाजोबगोन एसे साइडखै लाखायाबा जोङो बे समाव फारि फारियै जोङो बिबार बावगोन बे सिगां आं बे समाव 1 मिनिट इसोरनि खाथियाव जों गाबगोन हाबाफारियाव बयखौबो सिरिबाङै लानो थाखाय आं बे समाव गुरै खावलायदों आरो जोंनि बे 1 मिनिट आरज गाबखांनायनि उनाव बयखौबो आं बिबार बावनो खावलायगोन बेनिखायनो बे समाव बयखौबो आङो आरजआव बाहागो लानो खावलायबाय जागायबाय। जासिगोन बे समाव फारि फारि नुजाफैनाय गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरिफोर आरो बे ओनसोलनि मानिजाथाव गेदेमा बिथांमोनखौ आङो फारि फारि बिबार बावनो थाखाय बे समाव गुरै बिनि उनाव जोंहा हाबाफारि दङ गोजोन आरो खौसेथिनि थाखाय भारत बिर होनाय आङो जोंनि दख'रानि मावथिफोरखौ खावलायदों बिनि थाखाय थामथिम जानो थाखाय बिबार बावखांनायनि उनावनो जोंनि थामथि हाबाफारि बायदियै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय